सोमोन्दो लाखिनानै जि मोजां परिबेस खालामनानै दिनै बर' अना बर'खौ फोजोबफैनो हाबाय नब सरनिया हीरा सरनियानि जि मोनसे साम्प्रदायिक राजनिति कमिउनेल राज पलिटिक्स बे जोबोद जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा आरो बियो जोंनि ओनसोलनि थाखाय देरसिन खामानि पिएफ दोलो हिसाबैथ' एबारनि इलेक्शनाव देरहानायनि कुनु प्रश्न गैया कारण 3 लाखनि बारा भटआव इउपिपिएलनि कैंडिडेट एबा एनडिनि कैंडिडेटआ देरहाखासिगोन सेक्टर छबिया दा होमब्ला नोङो बहाय बिपिएफ देरहानायनि कुनु प्रश्न फैया आरो बिपिएफआ नैबे एमपिल' नङा फैगौ बिटिसि इलेक्शनावबो देरहानायनि गभर्नमेन्ट सालायनायनि एमसिएलए देरहानायनि कुनु चान्स गैया अबस्थाया दा बिदि जिखिनि आङो दिनै बहाय बिसायख'थिनि हाबाफारि एबा मेल मिटिंआव बाहागो लानानै जि नुबाय पर्बतजरा ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गोसोआ बिराद उत्साहित मोजां दुंलोबनानै दङ जे ट्रेक्टरनि छबि इउपिपिएलनि कैंडिडेट एनडिए दोलोनि माने समर्थित प्रार्थी सापर्ट खालामजानाय मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनो थाखाय एकदम गोसो गुदुं जानानै बयबो दङ आरो बे गोसो दुंनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जायफोर गोनो गोथो थांखि लानो थाखाय एसे गोनो गोथो जानानै जायफोरा दङ बिसोरबो जयै फैनानै जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव फैगौ बिसायख'थियाव जाहाथे बाहागो लायो 17 बोसोराव डेभेलप खालामाखै होननायद्राय खोथायाथ' नङा खोथाया जाहैबाय पर्बतजरा नामनि बहाय साब डिभिजन गैयामोन बेखौ खालामनाय जादों सुक्तिनि गेजेरजों बेनि समनिफ्राय उन्नयन होननाया पर्बतजरायाव आराम्भ जादों आराम्भ दा डेभेलपमेन्ट होननाय जिनिसा जाहैबाय बेखौ कन्टिनिउआस प्रसेस होनना बुङा होमबा बियो लागातार खालामबाय थानांगौ जायो बहाय लामा गैयामोन दालाङा दंफांनि एफा एनै दंमोन औवानि जेंलाब दंमोन लामा होननानै बहाय अन्थाइनि गैयामोन हानिमोन बेनि उनावहाय दा अन्थाइनि जाबाय फाका जाबाय दा फाका जानानै जिखिनि लामाया एसे समायना जाबाय मोजां जाबाय दा गारि घोड़ाया बांबाय नालाय बे लामाखौ दाना फुवारनांगौ जाबाय अदर भबिष्यतआव बे लामाया फैयै फैयै माबा हयथ' नेशनेल हाइवेबो जोंनो नांगौ होननानै बुंनाय जासिगोन कारण अफिस आदालत फैबाय बिजनेस देरनोसै स्कुल इउनिभार्सिटी कलेज दा थिपकायाव कलेज दंसै मा होनो बासबारियाव कलेज दंसै बे हिसाबै बे ओनसोलाव इउनिभार्सिटी नांगौनि दाबिया अट'मेटिक फैगोन दा बेखायनो डेभेलपमेन्ट होननाय जिनिसा फुल स्टप गैया माने जोब्बाय होननाय गैया बे फैबाय थागोन दा फैगौ समाव जोंनि नांगौनि जि माने जोंनि जि निड्स जोंनि जि गोनांथि बे आरो आलादा रोखोमनि जागोन गतिके बे आलादा रोखोमनि आरो जौगासारनाय रोखोमनि जौगानायनि हाबाफारि खालामनो थाखाय आरोबाव जोङो मानसिक भाबै प्रस्तुत जानांगोन खामानि मावनांगोन बे थांबाय थागोन दा मुल खोथाया जाहैबाय एबारनि बिसायख'थिनि गेजेरजों जाय खोथाखौ आङो एसे बोलो होनानै बुंबाय थादों बे सिनारि बे सावगारि बे परिबेसखौ नोंसोरबो बयबो नुदों जे बिसायख'थिनि समाव बर' अना बर'नि खोथा फैयो बिसायख'थिनि समाव बिटिसि सुक्ति बातिल अना बर' गामि बिटिसि ओनसोल बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय दानख'नांगौ होननाय फैयो देग्लाय फंसेबो गैया बे जोंनि थाखाय जोबोद गोनां बाथ्रा आरो बियो गोनांथार दा बे गैयैनि खारना जाहैबाय एनडिए हिसाबै जि मोजां मोनसे बहाय राजनैतिक भाबै खौसे खालामनाय एबा सान्थिखौ स्थायी गायसननाय आरो ओरैहाय बड'लेण्ड ओनसोलनि दैदेनगिरिफोर दानि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन गोजौजों गाहायजों सोमोन्दो लाखिनानै जि मोजां परिबेस खालामनानै दिनै बर' अना बर'खौ फोजोबफैनो हाबाय नब सरनिया हीरा सरनियानि जि मोनसे साम्प्रदायिक राजनिति कमिउनेल राज पलिटिक्स बे जोबोद जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा आरो बियो जोंनि ओनसोलनि थाखाय देरसिन खामानि देरसिन बाथ्रा दा बेनि थाखाय जोङो बयबो आइ आफा रायजो राजाया साननांगोन बे जोंनि खौसे बे जोंनि सान्थि बे जौगानायनि हाबाफारिया जाहाथे जुगामि स्थायी पार्मानेन्ट जायो बेनि थाखाय जों बयबो ज' खौसे सिगां लांनांगौ बिपिएफ दोलो हिसाबैथ' एबारनि इलेक्शनाव देरहानायनि कुनु प्रश्न गैया कारण 3 लाखनि बारा भटआव इउपिपिएलनि कैंडिडेट एबा एनडिनि कैंडिडेटआ देरहाखासिगोन ट्रेक्टर छबिया दा होमब्ला नोङो बहाय बिपिएफ देरहानायनि कुनु प्रश्न फैया आरो बिपिएफआ नैबे एमपिल' नङा फैगौ बिटिसि इलेक्शनावबो देरहानायनि गभर्नमेन्ट सालायनायनि एमसिएलए देरहानायनि कुनु चान्स गैया अबस्थाया दा बिदि